एसेयावनो सोरांबाय खाफालाव बुंना गबाय बियो खारै खारै हाबायाव एसेथारनानै नङाब्ला बिया बिरजोखौ हाबा खालामनायनि नजिर दं बिमा जेरै हिरिमखौ हाबा खालामदोंमोन अनिरुद्धआबो इसारिखौ नाथाय उसुरा मोजांखौ हाबा खालामनायनि नजिरा असुरफोरखौ सोलोंजों फेदेरनायनिल' नजिर साबरमन्थनावबो गावसा खर'थिं आवग्रिनानै अमृतखौ मोनलोंना थैरि जादों मा कामाख्याया नरकासुरखौ गिनाया गावनि समाय खिराखौ लाखिनो हाखोना हादिया समायखिराया जादोंमोन हर हरसेयावनो थानसालि लुफुंनाय गाव लुबैनाय बायदि फुथि फारसे आगन बासाव हरावनो माया दाउसा जानाय गोसोबाय बगेरे नरकासुरनि मेगना अरखि जोंखोमार बिनि फोथाय खेबस' फाव फान्दायाव मागोनासो हरसे मुखु रौनियाफोरजों जाय खाराफारि थानसालि लुफुंनायनि हाबा मावनाया हाबा मावनो साननाया दाव दाव मेगननि अरखिनो जेरै खारदों एरै होसोखारदोंमोन नाथाय हाग्रायाव एरसोनायाव नागिरै सोरांबायसो नङाब्ला नरकासुरनि गोहोखौ थोर थोर बियो सोखोनायनानै सिमाङाव हर हासुआ जुदि नों आंनो नैबे नीलसल हाजोनि थिखिनियाव गंसे साबना हामना थानसालि लुना थायोब्ला नोंनो जागोन आंनि जिउसुवानि गावनि गोहोखौ गाव मोनदांखानाय नरकासुरा गमामायै लुफुंथारमारोब्ला गावदि मा जाबावगोन सैताननि बुद्धिया मेलेमाव गायनो बासा लुबैबाय आंगो गामियावनो अखिना लावजा बेसेनाय बे थानसालि गैयामोनब्ला नों नाय जोंखौ खांनाय बानायनि सान जानायाव बबे इसिङाव गावनि सुवाखौ आंगिरोमोन सल'बाथा जाना थालांनाय धोरोम बिलाइयाव रायखांजाबाय सासे अम्बुबासि मेलायाव बे थानसालिया नरकासुर लुनाय दं आइया इसिङाव सुवा आंगिनानै बेनि अम्बुबासि मेलानि सोलिगो आइनि बार मोनदों नीलाचल थिखिनियाव बेखौनो सुबुंफ्रा बांसावो आमथिसुवा हाल खदाल एरायनानै सप्तासे मानि सानो मानियै बिमा बैसोमुथिखौ आइमुथि बैसोमुथि आमथिसुवा गोजोन्थों।